हेल' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। स' लोगोफोर, नोंथांमोना जायफोरानोखि अफलाइन इन्टारभिउनि एग्जाम लिरखांबाय, स' बिथांमोना मोनथिखागोन आरो जायफोरानोखि अफलाइन इन्टारभिउनि एग्जाम लिराखै, स' बिथांमोना मोनथिनाय नङा। स' बेनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिगोन। स' जायफोरानोखि अफलाइन एग्जाम इन्टारभिउ लिरफाङाखै, स' बिथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिना लानो हागोन। स' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय दिनै आं मोनसे OMR sheet लाना फैदों। स' नोंथांमोना OMR शीटखौ बोरै फिलाप खालामो, बेनि सोमोन्दै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारसेनिफ्राय नायलांनो थाखाय गुरै खावलायबाय। स' नोंथांमोना स्किप खालामोबा इयुनाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि खालामना लानाय जागोन। स' बिनिखायनो नोंथांमोना आं जिबायदि खोन्थिलांगोन फिलाप खालामनानै, स' नोंथांमोना बिदिनो नायलांबानो जाबाय। इयुनाव नोंथाङा एग्जाम लिरनो थाङोबा बे एग्जामनि OMR शीटआ जाहाथे रिजेक्ट जाया, बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों। स' लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजोंनो फारि फारि मोनथिलांनो हागोन। स' लोगोफोर, आं बांद्राय गोबाव खालामला, फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ जागायदिनि। स' लोगोफोर, नोंथांमोना जेब्ला अफलाइन एग्जाम लिरनो थांगोन, अब्ला नोंथांमोना नैबायदि मोनसे OMR sheet नुनो मोनगोन। स' नोंथांमोना बेखौ मा खालामनांगोन लोगोफोर? फिलाप खालामनांगोन। स' आं बांद्राय गोबाव खालामला लोगोफोर, नोंथांमोननो देखायलांनोसै। स' इन्सट्राकसन फर मार्किं, बेखौ नोंथांमोना फरायना नायग्रोबानो जाबाय। बेनि सोमोन्दै लिरनाय दं लोगोफोर, बोरै खोमोरनांगौ, बोरै मा खालामनांगौ, बेनि सोमोन्दै डिटेल्स लिरनाय दं बेयाव। नेक्स्ट दं जोंहा लोगोफोर मा इन्सट्राकसन फर मार्किं। बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों ना कारेक्ट मेथड। स' लोगोफोर, कारेक्ट मेथडआ माबायदि? माने डटनि सिङाव, राउन्डनि सिङाव फुलफिल जानांगोन, माने खावसे खोमोरनाय जानो मोननाय नङा। स' नेक्स्ट दं जोंहा मा रं मेथड। रं मेथडआ माबायदि लोगोफोर? स' नोंथांमोना जेब्ला एग्जाम लिरनो थांगोन, बेयाव टिक मार्क बा खावसे खोमोरनाय बा सानजाबसिन होनाय बेबायसा गोरोन्थियावबो दा होना फै। बिदि होयोबाथाय मा जागोन? नोंथांनि कारेक्ट एन्सारा अरायबो रं मेथड जागोन, माने एक्सेप्ट जानाय नङा लोगोफोर। स' बेनिखायनो नोंथांमोना नैबेबायदि दा खालाम। स' नैयाव नुनो मोनदों नोंथांमोना लोगोफोर कारेक्ट मेथड, बेबायदिनो फिलाप खालामनांगोन। स' लोगोफोर, आं दा नोंथांमोननो फिलाप खालामना खोन्थिनोसै। स' गिबि गिबियाव दं जोंहा मा नाम्बार वानाव केन्डिडेट्स नेम। स' नामखौ आं जायखिजाया लिरना होबाय लोगोफोर। बेयावबो नोंथांमोना जेब्ला एग्जाम लिरनो थांगोन, अब्ला नोंथांमोना निजि निजि नामखौ लिरबानो जाबाय। स' बेनि उनाव दं जोंहा नाम्बार टुआव रल नाम्बार। स' रल नाम्बाराव जोंहा मा दं लोगोफोर? 10709716। स' लोगोफोर, बेखौ जों माबोरै खोमोरगोन, बेखौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय लोगोफोर। स' गिबि गिबियाव जोंहा दं मा वान। स' लोगोफोर, जों मा खालामगोन? वान दं नालाय, वाननि सिदा सिदि जों मा खालामगोन? नाम्बार वानखौ जोङो खोमोरगोन लोगोफोर। स' आं खोमोरनोसै। स' लोगोफोर, आं खोमोरबाय। नेक्स्टआव जोंहा मा जिर'। स' लोगोफोर, जिर'नि सिदा सिदि जों मा खालामगोन? जिर'खौ खोमोरगोन। स' लोगोफोर, आं जिर' खोमोरबाय। नेक्स्ट मा दं लोगोफोर? सेभेन। जों सेभेननि सिदा सिदि जों मा खालामगोन लोगोफोर? सेभेनखौ खोमोरगोन। स' आं सेभेनखौ खोमोरबाय। नेक्स्ट मा दं? जिर' दं। स' लोगोफोर, जों मा खालामगोन? जिर'नि सिदा सिदि नैबे जिर'खौ खोमोरनांगोन। जोङो नैबेहाय खोमोरनांला लोगोफोर, बेहाय माने जिर'नि सिदाबाथाय जिर'खौ खोमोरनांगोन। नेक्स्ट मा दं? थ्रि, सरि, नेक्स्ट नाइन दं। बिनि उनाव जों मा खालामगोन? स' लोगोफोर, नाम्बार वानाव दं जोंहा केन्डिडेट्स नेम बिथाङा। स' लोगोफोर, नाम्बार वानाव मा दं? स' लोगोफोर, नाम्बार वानाव केन्डिडेट नेम। स' नोंथांमोना बेयाव निजि निजि नामखौ लिरना लाग्रोबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना जेब्ला कुइसनखौ रानगोन, बिथांमोना जायफोरानोखि एग्जाम सेन्टाराव इनभिजिलेटर थागोन, बिथांमोना कुइसनखौ रानगोन। बिथांमोना कुइसन रानखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालाम? गिबि गिबियावनो रल नाम्बारखौ फिलाप खालामग्रो। स' आङो नोंथांमोननि थाखाय एग्जाम्पल फिलाप खालामग्रोबाय। नेक्स्ट दं जोंहा सिट नाम्बार। बेखौ नोंथांमोनाबो मा खालाम? बेखौबो नायनानै बहायना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। बेनि उनाव जोंहा दं मा कुइसन बुकलेट नाम्बार। स' बिथांमोना जेब्ला नोंथांमोननो कुइसन होगोन, अब्ला नोंथांमोना बेयाव मा मोनगोन? कुइसन बुकलेट नाम्बार मोनखागोन लोगोफोर। स' नेक्स्ट मा दं? Question booklet series. स' जेब्ला कुइसनखौ रानगोन, अब्ला नोंथांमोना बेयाव कुइसन बुकलेट सिरिस नुनो मोनो लोगोफोर। स' एग्जाम्पलनि थाखाय आं बि बाथाय बि होबाय लोगोफोर। नोंथांमोननाव ABCD मोनब्रै थायो। स' बेनिफ्राय जायखिजाया नोंथाङा बि बाथाय बिनियाव बिखौ लिरग्रोबानो जाबाय, सि बाथाय सि, डि बाथाय डि, ए बाथाय ए। स' लोगोफोर, आं एग्जाम्पलनि थाखाय बि होबाय। बेनि उनाव नोंथांमोना खोमोरबानो जाबाय। स' गिबि गिबियाव आं रल नाम्बारखौ खोमोरनोसै। स' लोगोफोर, जोंहा मा दं नाम्बार वानावनो? रल नाम्बारा 1। स' जोङो 1 दङबा जों मा खालामगोन लोगोफोर? 1नि सिंनि सिदा नाम्बारखौ जों मा खालामगोन? 1खौ खोमोरगोन। स' लोगोफोर, आं 1खौ खोमोरनोसै। स' लोगोफोर, आं खोमोरबाय। बेनि उनाव दं जोंहा मा? 0। स' लोगोफोर, जों 0खौ मा खालामगोन? बेयाव खोमोरनो नांला, माने 1नि सिङाव जों 0खौ खोमोरबाथाय मा जागोन? रं जागोन। स' बेनिखायनो जों मा खालामगोन लोगोफोर? 0नि सिंनि सिदा जों मा खालामगोन? 0खौ खोमोरगोन। स' लोगोफोर, आं 0खौ खोमोरबाय। बिनि उनाव जों दङ जोंहा मा? 7। स' लोगोफोर, बेखौबो बिनि सिदा जों मा खालामगोन? 7आव खोमोरगोन। स' लोगोफोर, आं खोमोरना होबाय 7खौ। बिनि उनाव मा दं? एगेइन 0 मोनबावदों ना लोगोफोर? स' लोगोफोर, जों मा खालामगोन? 0नि सिङाव सिदा 0खौ जों मा खालामगोन? खोमोरगोन। स' लोगोफोर, आं खोमोरबाय। बिनि उनाव दं जोंहा मा? 9। स' लोगोफोर, 9खौ जों मा खालामगोन? बिनि सिदा नायनानै 9आव खोमोरगोन। स' लोगोफोर, आं खोमोरबाय। नेक्स्ट दं जोंहा 3। स' 0, 1, 2, 3। स' नेक्स्ट मा दं? 1। नेक्स्ट मा दं? 6। स' लोगोफोर, आं खोमोरबाय। स' नोंथांमोना बेबायदिनो मा खालामनांगोन? फुलफिल खोमोरनांगोन। बेयाव जिबायदि आं खोमोरना देखायबाय नोंथांमोननो, स' बिदिनो नोंथांमोनाबो फुलफिल खोमोरनांगोन। स' नेक्स्ट दं जोंहा मा? सिट नाम्बार। स' लोगोफोर, जों सिट नाम्बारखौबो बिदिनो खोमोरनोसै। फार्स्टआव मा दं जोंहा? 0। स' लोगोफोर, आं 0 खोमोरबाय। बेनि उनाव मा दं? 3। स' लोगोफोर, जोंहा मा दं? 33 नालाय। स' जों मा खालामनोसै? 3नि सिदा 3खौ खोमोरगोन। नेक्स्ट मा दं? नैबेयावबो 3नि सिदा 3। नेक्स्ट मा दं? 2। स' लोगोफोर, 2नि सिङाव जों मा खालामनोसै? सिदा नायनानै 2खौ खोमोरनोसै। नेक्स्ट मा दं? 5। 5। स' नेक्स्ट मा दं? 7। स' लोगोफोर, जोंहा सिट नाम्बारा खोमोरखांबाय। स' नोंथांमोनाबो जायखिजाया बेबायसा खोमोरबानो जाबाय। नोंथांमोननो देखायलांबाय आङो। नेक्स्ट मा दं? Question booklet series, sorry, question booklet number. स' बेयाव नोंथांमोना जेरै दं बेरैनो खोमोरनांगोन। स' एसेबो माने रं जानो मोननाय नङा। स' नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय। स' गिबियाव दं जोंहा मा? 0। नेक्स्ट दंबाय जोंहा मा? 0। नेक्स्ट मा दं लोगोफोर? 5। बे 5खौ जों मा खालामगोन? 5नि सिङाव सिदानो 5खौ नागिरनांगोन। स' लोगोफोर, जों 5खौ खोमोरबाय। नेक्स्ट मा दं लोगोफोर? 6। 6नि सिदा सिदि जों मा खालामगोन? 6खौ खोमोरगोन। स' लोगोफोर, आं 6खौ खोमोरबाय। बेनि उनाव मा दं? 7। नेक्स्ट 7 खोमोरबाय। नेक्स्ट मा दं? 8। स' लोगोफोर, आं 8खौ खोमोरबाय। स' लोगोफोर, जोंहा मा होनो? कुइसन बुकलेट नाम्बारा खोमोरखांबाय। स' बिनि उनाव दङ जोंहा मा? Question booklet series. स' लोगोफोर, नोंथांमोना मा खालाम? ए बाथाय ए, बि बाथाय बि, बेयाव लिरना लाग्रोबानो जाबाय। स' आं एग्जाम्पोलनि थाखाय बि होबाय। स' आं बिखौ खोमोरनोसै। स' आं बिखौ खोमोरबाय लोगोफोर। बेखिनिखौ खोमोरखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालाम? कुइसन नाम्बार 1, 2, 3खौ नायलांनानै नोंथांमोना मा खालामदो? जेनेबा कुइसन नाम्बार 1नि एन्सारा मा जागोन? हमना ला ए बाथाय ए ओरै खोमोरबाय। नेक्स्ट दं जोंहा मा? नाम्बार 2नि एन्सारा मा? बि बाथाय बि। नेक्स्ट मा दं? नाम्बार 3नि एन्सारा हमना ला डि। थिग बिदिनो नोंथांमोना बिदि गासैखौबो खोमोरजोबबानो जाबाय ना लोगोफोर। स' खोमोरखांनायनि उनाव जोंहा मा दङ सिङाव लोगोफोर? नैबेहाय केन्डिडेट सिगनेसार। स' नोंथांमोना लिरैनि आगोलावबो बेखौ लिरग्रोनो हायो बा फिलाप खालामखांनायनि उनावबो नोंथांमोना बेयाव सिगनेसारखौ होना लाग्रोनो हायो। स' नोंथांमोना मा खालाम? बेखौ फिलाप खालामखाङैनि आगोलावनो सिगनेसारखौ होना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। नेक्स्ट मा दं लोगोफोर? इनभिजिलेटर सिगनेसार। स' जायफोरानोखि एग्जाम सेन्टाराव थागोन, स' बिथांमोना नोंथांमोननि OMR सिटखौ सिगनेसार होगोन। स' नोंथांमोना बिथांमोननि सिगनेसारखौ बावगारालासिनो बिथांमोनखौ लिंनानैबो मा खालाम? सिगनेसारखौ होनो बावगारोबाबो नोंथांमोना होहोनानै साबमिट होबानो जाबाय लोगोफोर। नैबे मोनसे खामानिखौ दा बावगार। स' लोगोफोर, भिडिअ बेखिनियानोमोन। स' माबोरै मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ? स' अन्नानै लाइक, शेयार लोगोसे कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो दाबावगारसै।